लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबो बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो मा दिन्थिलांनो हायासै दिन्थिलांसै सनाफोर नायलांदोलाय लोगोफोर आंहा दा सान्दुं दुंनायखाय नै फुङावनो जि जोम सुग्रोनो लानानै जि जोम सुग्रोनोसै सुनानै लाखांजोब्बाय माखासे बजा लांजोबदों आं थास' हाबाय संनानै होनो अमानो आदार रुनो नागिरदों आरो अर जोंबाय गाइखेराबो दुंजोब्बाय आं थास' रुयिनि सिगां गाइखेरखौ जाननानै दोनग्रोदों आरो बे दिनै सेरनाय आरो दिनैनि गाइखेर बियो ओमफ्राय नैबे मैयानि बासि मोस्रोम फिसा फिसा हाबबोनाय एसे दा सरनांसिगोनसो आं दा बे माइरंखौ एसे होनोसै थास'आव अमानो थाखाय बारा होजोबबाहाय एसेल' होगोन आं थास'आ मोनबाय आंना अमानि थास'आ नै अमा आदार रुनाया मोनबाय आंना